हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट लाबोलायबाय। बे आपडेटानो जादों लोगोफोर DID लिटिल मास्टार सीजन 5 नि टप 10 देरहागिरि फंबाय नबजित नार्जारी बिथाङा मोनफ्रोम मोसानायावनो गोदान आदब लाबोबाय थानायखौ जों नुनो मोनो। थिग बे समावनो बिथाङा मोनसे गोदान एक्ट भिडिअनि प्रेक्टिस खालामबाय थानाय समाव बिथांनि गोदोना आरो फाफ्लि एसे जोखोम जादों होननानै बिथांनि फोरोंगिरि दीपिका बिथाङा मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरदों। स' लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ एसे दिखायनानै नोंथांमोना नायलांबानो जाबाय। इंजर्ड था, उसका शोल्डर में दर्द था, तो इतना अच्छा सब परफॉर्मेंस नहीं हो पाया। शायद हमारे आप लोग के लिए कैसा होगा नहीं पता, पर इतना मेहनत नहीं कर पाया था। उसका ये शोल्डर बिल्कुल भी काम नहीं कर रहा था थोड़ा दिन के लिए, तो इसको थोड़ा सिंपल सा करवाया गया है। बट है वो सो बेजों लोगोसे बुंबावदों बे बाराव खेबसेनि थाखाय बिथांनि मोसानाया नर्मेल जानोबो हागौ होननानै बिथाङा फोरमायहरदों। स' लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजि मोनबाय। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो।